मास्टारफोर अफिसारफोर सोरबा सोरबि गोजा दा बै मानसिफ्रा दिनै बबे मोनसे खामानिखौ मोजां मावखो ना एग्रिकालचारखौ मोजां मावखो ना पिडब्लिउखौ मोजां मावखो ना पाब्लिक हेल्थखौ मोजां मावखो ना इंडस्ट्रीखौ मोजां मावखो बबेखौ मोजां मावखो मोनसेबो मोजां मावाखै दा नंखायनो जायफोर जायगायाव गावनि मानसियानो मावदों बै जायगायासो जौगाजों दिनै चाइनाया जौगानायनि खोथा रायलायदों जोङो खाथियाव मोनसे ताइवान होननाय हादोर दङ बे ताइवान हादोरा मा लैथो गेजेराव मोनसे फिसा हादोर अन्थाइ बायदिसिनाफोरजों बुंफबनाय जेबो गैया मालायनिल' लाबोनानै बिसोर बानायनानै बिखौनो मालायनियाव फानहरफिनो आरो बिजोंनो रां खामायनानै लासै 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 धोनि जाबोगासिनो दङ जोंफोरबायदि मानसि दा नंखायनो गोबां जोंहा साननांगौ दङ मावनांगौ दङ बे गासैखौबो हागोन जोङो जेला जोंनि गथ'फ्रा लेखा गोरों जागोन जोंनि फरायसाफ्रा लेखा गोरों जागोन दा आं गोबां खोथा बुंनो सानाखिसै गुदि फोरोंगिरिफोरजोंनो जोंहा मिटिं दङ क'क्राझाराव जोङो एकदम फाउन्डेसन लेभेलनिफ्राय मा जेंना दङ जों गोदानै सुरु खालामफिननो नागिरदों मानोना बेयाव कमप्रमाइज खालामनो हाया सोलोंथाइया ओरैबायदि मोनसे साबजेक्ट जेराव जोङो खुनु कमप्रमाइज खालामनो हाया आरो थाद'नोबो हाया दिनै रिजाल्टआ एफा एनै गाज्रि जादों होननानै जोङो नार्भास जानांगौनि जेबो गैया मानोना जोंहा दावगालांनांगौ जोंनि थांखि ओंखायनो जोङो जेरैखि जाया मावनांगोन दा दुखुनांथावा बे जाहैबाय जायगा जायगा हौवासाफोरनि रिजाल्टआ बिराद गाज्रि जादों एबार मेट्रिकआवबो अल आसामाव नायोबा हिनजावसायानो बांसिन गोजौआव जोंनियावबो बर'फ्रावबो थांनाय माने 5 बोसोर 7 बोसोरनिफ्राय नायबोबाय हिनजावसाफ्रा ओरैबायदि दावखोबोबाय लासै लासैनो बे जोबोद मोजां बाथ्रा नाथाय हौवासाफ्रा मानो गाज्रि जादों बेखौबो जोङो साननांगोन मानगोनां रायजोफोर मानोना हिनजावसाफ्रा माखासे बाहाना गैया ओंखायनो बिसोर फरायनो हायो हौवासाफोरनिया बाहानायानो बाहाना न'निफ्राय ओंखारलांनायनि बाहाना मटर साइकेल बायदिसिना मटर साइकेलबो नांलायबावा साइकेलजोंबाबो ओंखारलाङो आथिंजोंबाबो ओंखारलाङो लामाथिं थाङोबा नुगोन मोना मोना लामा सेराव जिरायनानै मबाइला 3 4जों थुगासिनो दङ मा माबादों बिसोर मिथिया थांदो नोङो आरो हरनि 10टायाव रिटार्न फैदो बे जायगायावनो नुबाय थागोन सेंग्राफोरखौ दानिया सोंनोबो हालाना सोर मा दा बेबायदि जिनिसा दिनै जोंनि सेंग्रा हिनजावसा हौवासाफोरखौ बिराद एफेक्ट खालामदों ओंखायनो जोङो नायनांगोन बेलेन्स खालामनांगोन जोंहा फोरोंगिरि बिथांमोन दङ बे बिथिङाव आङो दासो बिजनि अफिसाव फैनानै रायलायदों जे नेक्स्ट बोसोराव रिजाल्टखौ मोजां खालामनो थाखाय जोङो काउन्सिलर बानायनांसिगोन कमसे कम 100 जन सासे फोरोंगिरिया 100 जन दायित्व लानांगोन फरायसा फोरोंगिरिल' नङा जायखिजाया लेखा गोरों जायानो जा बे अफिसारबो जानो हानाय बा साख्रि मावाखैबो जानो हानाय बियो बयबो जुदि 50 जन दायित्व लायोबा काउन्सिलिं खालामनाय थाखा फैसा होनांगौ होनाखै आङो खालि थाखो 10 थाखो 9आव फरायनाय 50 फरायसाखौ बियो दायित्व लानांगौ बेखौ काउन्सिलिं खालामनो मटिभेसन खालामनो बोरै रिजाल्टखौ मोजां खालामनो हागोन बेबायदि जुदि जों सारा आसामाव रानलायलायनानै लाजोबोबा जोंनि रिजाल्टआ फैगोन बोसोरावनो साननो हायै बायदि मोजां जागोन दा खोथाया जाबाय मा जोङो गावबा गावनि दायित्वखौ गावबा गावनि लेभेलाव मावबाय थादों बिनिख्रुइ बारा थाङाखै बिनिख्रुइ इसे बारा थांनांगोन बिखौ मा होनो बियन्ड द लिमिट थांनो हायाबा रावबो साक्सेस जाया दिनै सासे अफिसारा गावनि डिउटिखौ अफिसनि डिउटिखौल' मावनानै जुदि एसे मोजां मावाबा लामाखौ नायनो फैयाखायनो पिडब्लिउनि लामाया बोसोरसेयावनो बायो एग्रिकालचारनि अफिसारा फोथाराव फैयाखायनो माइ दैया मोजाङै जायाखै दा जोंनि सोलोंथायावबो जोंनि फोरोंगिरिया गावनि कर्सखौ गावनि स्कुलाव गावनि क्लास टाइमाव फोरोंनायजों लोगोसे बै गथ'आ रोंबायना रोङाखै सोलोंबायना सोलोङाखै सोलोंनो हायाखै बे जिनिसखौ जों नायबावनांगोन ओंखायनो मोनसे समाव मा जादोंमोन हाउ टु टिच होनना बुङोबा माखासे जोंहा फोरोंगिरिफोरनियाव जोंनियाव बे मोनसे इनपुट्स फैनाय एनजिअ फोरनि सार्भेयाव हाउ टु टिच होननानै रायलायनाङा हाउ टु लार्न होननानै रायलायनांगोन आरो दा जोंनो टेकनिकखौ नांगौ माबायदि जों सोलोंगोन माबायदि फोरोंगोन नङा फोरोंगिरियाथ' फोरोंखाबायानो फोरोंनायनि उनाव सोरबाया फार्स्ट डिभिजन मोनबाय सोरबाया फेल जाबाय हाउ टु टिचखौ जों बुंनो थांला खिन्थु हाउ टु लार्न सोलोंनो रोंदों ना रोङाखै बोरै सोलोंनांगौ नैबे खोथाखौ लानानै जोङो केम्पिं खालामगोन देग्लाय हाउ टु लार्न माने आं सोलोंनि बोरै सोलोंगोन आङो बै सोलोंनायनि टेकनिकखौ आंनो सोरबाया होनांगोन बे सोलोंनायनि टेकनिकखौ रोङैनि थाखायनो मा जादों जों सोलोंनो हायाखै जोंनि नर्मेल लाइफआव जोंनि पार्सनेल जिउआव जोंनि दैनन्दिन जिउआव जोंनि स्कुल कलेज इउनिभारसिटियाव जोंनि अफिसाव जिफोर खामानि जादों बे खामानिफोरखौ हाउ टु लार्न जों बोरै सोलोंगोन बिनि थाखाय जोङो मोनसे परिबेस दानांगोन अब्ला जों जेला लार्न खालामनो हाबाय सोलोंनो हाबाय अब्ला जोङो साक्सेस जायैनि जेबो खोथायानो गैया आङो गोबां खोथा बुंनो सानाखिसै समाबो गुसुं नोंथांमोना एसे मोजाङै सावरायदो रिजाल्टआ मोजाङानो होनांगोन गाज्रिनि गेजेरजोंबो मोजां माने गोबां जायगायाव मोजांबो जादों जेराव माने आगोलाव गाज्रिमोन बेयाव मोजां जादों बहाबा आगोलाव मोजांमोन बेवहाय गाज्रि जादों
दा बिटिसि ओनसोलनि जिल्लाफोरनि गेजेराव बाक्साया एसे मोजां जादों होनदों, बाकी जिल्लायाव एबार जथेष्ट खम जादों। दा बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन, जों खामानि मावगोन।